खुलुमबाय लोगोफोर जों बयबो मिथिगौ जों बर' हारिया दाउमा दाउसा जिब जुनार मिथिंगा सिबियारि मोनसे गोग्गोम हारि आरो गोदो गोदायनिफ्रायनो जों बर' हारिया मोसौ मैसोजों हालेवनानै जाबोनाय हारि बेनिखायनो मोसौ मैसोआ जोंनि थाखाय जोबोद आंगो आरो बै मोसौ मैसोखौ बोसोराव खनसे दुगैस्रां लोबस्रां खालामो आरो दिनैनि बे समानो बैसागुनि सिगां सम जेराव जों मोसौ बैसागो होननानै मिथियो आरो दिनैनि बे समावनो जों मोसौ मैसोखौ दुगैस्रां लोबस्रां खालामो दानिया फैदो दिनै मोसौ मैसोनि नेमखान्थिफोरखौ एसे नायदोनि दिनैथ' मोसौ बैसागो बेनिखायनो जों मोसौखौ दिनै थुखैगोन आरो बे समाव जों बे थाराया जोंनि जोबोद गोनांथि मानोना बे थारायजों मोसौ मैसोखौ बुयोब्ला मोसौ मैसोआ गेदेर गोलाव जायो हालुवा जायो बा बोलो गोरा जायो बेनिखायनो जों दिनै बे थारायखौ जों फुनो फैदों दानिया फैदो लोगोफोर नायदों लोगोफोर जोबोद गोराथार बेखौ आं फुननो हायाखै बेनिखायनो आं मोनसे अस्त्र लाफादो बिखाट एकदमबारे हाथाय गैयै खदाल ओमफ्राय जोङो बेखौ जावफुनोसै फाइनालि मोनसे जाबाय आरो नांबावगौ जोंनो मोसौआबो बारा गैखाया बेखिनियानो थोगोन बायदि मोनदों आरो फांथामसो दानबावनो माब्रै माबासोल' दङ मोसौआ माब्रै गैया आजिखालि आरो ट्रेक्टरनि दिन नालाय मोसौ मैसोखौ बबाव फिसिबावनो नङा होमबा बेनिखायनो बेखौनो दायो आङो बे बारियाव फैदों बे बिखासेखौ लानानै आं दिनै बे थारायजों लोगोसे जों मा नांगौ दिगिलिटि बिफांनि दालायखौ नांगौ बेनिखायनो आं दिगिलिटि बिफांनि दालायखौ आं दायो बे बारियाव दाननो फैदों दाननो फैदो लोगोफोर नायदोनि गोजौआव दङ मोनासुवाखै दायो आं बेखौ दाननि बे मोनसे जाबाय लोगोफोर आरो दालायसे मोनबानो जासिगोन बांद्राय नाङा बेखौ फान्थाव जा बोसोर मासे जाबाय था बारि लांबाय था
जोङो मोसौ मैसो गासैबो जों थुखैखांबाय गुबुन न'खराव जों थांदों आरो मोसौ थुखैनायखौ जों लादों दानिया नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो आं मिथिया दिनैनि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम